खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबायमा जेव भगवाननि महर लानो सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लग्सखौफोरा जो सिनायलांबाय जाबाय आं हानायमानि बायदि बायदि देखायलांनो सेस्था खालामो नोंथांमोननोहाय बेनिफ्राय मा होनो नै बेकग्राउन्डखौ नायदो सोनाफोर बिजनियावनो दङ होननानै बुंनांसिगोन ओमफ्राय फार्स्टआवनो आं बुंगोन मैया होनाय ब्लग्सआव आंखौ मा होनो गरम बन्दनि इन्जय खालामदो गरम बन्दनि माबाहाय मोजां बेरायदो बिमा एसे माबा लाहैदो होनदों स' बिदि इन्जय खालामनो आरो बारा माबा लानो फैयाखै आङो खामानि दङ आंना बिनि थाखाय फैदों ओमफ्राय आइखौबो आं गोसोखांनानै खारबोथारदों आरोना बेनो खुनजो बिमाखौ बेसेबां गोसोखाङो आइखौबो बेसेबांनो गोसोखाङो ओमफ्राय बांसिन आं न'आव थांनाय जायोना ओंखायनो आं दा नैबे जोनोम हाबा जानाय न'आव थांनाय जायो ओमफ्राय दा ओंखायनो नैबेयाव फैदों आरो आङो माने आइनि देहायाबो मोजां नङा फैदों आङो ओमफ्रायहाय खामानिबो दं आरोना आंना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव मा मा सेयार खालामनो हायो हालका हालका अखाबो हागासिनो दङ मैयानिफ्रायनो नै मा होननानै बुंनो अखाखौलाय मालाय बोथोरनि खामानि आं ओंखाम संग्रानिफ्रायनो देखायहरदों दे नै मा होनो खिरखि बोराइजोंनो आरोना खोरखिया पारमानेन्ट नंथ'आ ओरैनो दोथाबनानै दोननाय पारमानेन्ट होननानै बुंनांसिगोन जोंनि हजोंनि बायदिनो बिसिनाबो आद्रा खिद्रा बेबायदिनो जाखायो हाख'वा हाख'वा जायो बिसि फिसाबो थानाय हिसाबै ना आं बुजिजोबखायो बेफोरखौ सासेल' खामायनाय अबयसे दा बिसिना सासेयाबो एसे एसे खामायबाय आरोना गावनि आन्थाखौहाय फंबायखौ होनबाय आङो पारमानेन्ट नंथ'आबाबो गावनि आन्था अफिसारसो जासोनानै दङ मालाय ओमफ्राय नै माबादों आङो जानदों मोसौ जार्सिनि गाइखेर आरो मैया बेलासियाव आंनो लायदोंमोन गामि गेजेरावहाय दादिमोना फानो आंनो लानानै फैदों सेरसे फिसाफ्रा मैया लोंबाय ओमफ्राय नै माखासे दंबावो फैसाखौ बाहायानो हरदों बेसेरा आं बाहायाखै खिथाखायो आङो नगद आं बाहायदोंबा बाहायदों बाहायाखैबा बाहायाखै आरोना खायफा खायफा सानो बिमानि न'आव थांनानै बिराद बाहायनानै जाहैबाय खोमा फिसायनि फैसाखौ होननानैहाय सानो नों आंहानो सानग्राबो दङ ओंखायनो आं नगद खिथाखादों आइयानो खिथाखा हरदों आंनाव खुस्राबो गैयामोन नालाय नोम्बादैनाव खुस्रा थायो थाया होननानैहाय ओमफ्राय नै दा बेखौनो साहा फुदुंसै ओमफ्राय नै बेहाबो गाइखेर जमगासिनो दङ गाइखेर साहा लोंगोन दे होमबालाय बिगैया सिखारथ'वाखै आरोना मैया बेलासियावबो आङो जेबो ब्लग्सखौनो लाबोनाय जायाखैना मा होनो फैबाय जाबाय लोंबाय संफैनांबायबो ना फाजा मोनसे आङो ओमफ्राय आइजोंबो खोब टाइम स्पेन्ड खालामबाय दाख्लैयो नानिनि बार्थडेआव थांनायनिफ्राय आं लोगो मोनाखैना बेनिफ्राय खनसे आङो बिखुनजो बिमाजों लोगो मोनखांबाय खिन्थु आइजों लोगो मोननाय जायाखै नालाय टाइम स्पेन्ड खालामबाय देहायाबो बारा मोजां नङा आइना ओंखायनो बेलासियाव आङो मबाइल सबाइल एकदम दोननानै मोजां टाइम स्पेन्ड खालामबाय ओमफ्राय मोनासिम बे गाइखेरखौ लानानै फैनायानो आरो बेयावबो आं मबाइलखौनो लांफाखायाखै ओंखायनो जेबो ब्लग्स गैया बेलासिनि मैया नुनाया सानसुसिमनिल' आरोना मोजांसो ओमफ्राय औ नैबे दैफोरखौबो आङो मैया एसे चान्स मोननायावनो मोनायावहाय थोरसि लथा सुखांनानै सेस सोनानै दोनफैखाजोबदों आरोना फुङाव नानियाबो दिगदार होयो होननानै आरो दानो आरो आं लाबोनानै दोनफैखायबा आइया रोगालायगोन बियो होननानैहाय सोखाजोबदों जगफ्रावबो आरोना आंना आरो जेराव खिथाया स्रां स्रां मावनानै जानो मोजां मोनो आरो खाफालानो बिदि आंना जेराव खिथाया एसेबाबो मावनानै जाखानांगौ आरोना हिनजाव मानसिनानो बिदिनो गानासिनो मैया आङो स्र' फुगारनानै दोनखाजोबदों ओमफ्राय नै मैया आं लाबोनाय मेथाइयाबो दंखायो बिजोंनो साहा लोंसै ओमफ्राय जोबोद लाखि नै माइब्रानि एन्थाब देनायबो दङ आरोना माने दाखालै मा होनो सासे मादैयाहाय न' खाथिनिहाय माइब्रा बायनानै लांफैदों जाहैदों सेरनै ओमफ्राय आइया खुरैनै बिदिनो आदा केजिनि एसे बारानि जखौ हरखानानै आंनोबो लारिसे एवना हरफादो उमुमोनबो फैनो नागिरदों होननानैहाय एवनानै दोनदों जाहैदों नै गाव एसे जाबाय ओमफ्राय जोंबो आं मोननै जादों आरो बेलासियावहाय ओमफ्राय साहाजों बेखौनो जानोसै बिमानि अननायाव जाबाय आंहा नै रुमावनो लोंहैनोसै ट्रेयाबो ओमफ्राय नै फुङाव साहा लोंग्रायाना आइ हारसिंल' नालाय ट्रे थ्रु जेबो बाहाया मालाय खापसे लुबाय लाबाय सिरियैनो फंबायाबो लोङा फुङाव बेलासिफ्रावल' एसे लोङाबो एखमबा आयै साया नै ओमफ्राय ग्रिद जिरायनानै साहा लोंनो लाबाय है ओरैनो जागोन मा ना जालायनो नै ओमफ्राय आंखौ सिगांनि ब्लग्सआव सोरबा नोंसिनि बाबाया माला थैनाय लोमजादोंमोन नामा होननानै सोंदोंमोन आरोना ओमफ्राय एन्सारखौ दिनै होगोन नैबे बाबानि रिपर्टमोन प्लास्टिकआ दाबो दं आरोना ओमफ्राय नोंहा बेखौनो दोनबाय थाबाय केन्सार थैदों जोंनि बाबाया आरोना मा होनो बेबायदि केन्सार जाथावथाव मानसि नङामोन बाबाया एसे
जेबो माने जोंना निसा जायामोन आरोना निसानि माने जों जन्मनिफ्रायनो बाबाया निसा दांनाय जों जिबनाव नुफेराखै थेवबाबो मानसिनाव मायदि केन्सार जादों मिन्थिदों लास्ट स्टेजावसो मिन्थिदों आरोना बाबानि केन्सारखौहाय आइया नुफेरदों मालाबा बाबाखौ आइयानो नुफेराखैबा हाबा जानायनिफ्राय बाबाया दे माबा मोनसे निसा जायोमोन माबा जायोमोन होननानै आरोना नुफेराखै आरो मा खालामनो मानसिनि जिबना बेबायदिनो थाजा मानसिमोन थाजागौमोन मोजाङै ओमफ्राय 60 बोसोर जाबायमोन नामा आयै 60 एसे बारबायमोनदां आरोना ओमफ्राय दा गावहाबो आइयाबो माबा माजे प्रेसार जाग्रासो जाबाय आरोना दाबो ना मुलि जायो आरो मानसिया दुरबल नालाय थै गोनां बुस्थुबो जानांगौ जायो ओंखायनो मेया खुसियाखौबो एसे जागारगारबाय आरो मुलिबो जायो एकदम माने दुरबलबो हाइ प्रेसारबो ओरैबायदि आरोना दा बुंसै बेमारानो ओमफ्राय सानाय सुनाय सिं सानाय जारलासो ओंखायनो बुरै नुलांबाय सिबाय नै बुगब जालांबाय मानसिया दाबो माने देहाया सुग गैया बेना लोमजागासिनोसो आरोना एकदम बांसिनानो बिदिनो सुग गैया बेहा ना मा होनो सानाय मा आंजोंबा बुंबाय थाबा बोरै सानायनि थाखायनो आरोना ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय दाबो देहाखौ बोरैबा मोन्दों होनबाय थादों आरोना ओमफ्राय आङो बिदि होनबाथाय बाबाखौ बिराद गोसोखांबा गिनो ओंखारो आरोना ओंखायनो आङो दा स्रां जाबाथाय डाक्टारनाव थांनो नामा होननानैसो सोंखादों ओमफ्राय डाक्टाराव लांनोबो हागौ जेनेबा चेकआप खालामनो मानो प्रेसारा बेसेबां दं बेसेबां गैया खाथिनि साब सेन्टाराव नायहैनाया ओमफ्राय डक्टर एखमबा फैयो एखमबा फैया खनबेसे फैयोमोनलै साब सेन्टाराव डक्टरा बारा आन्दाज गैया आगोलाव पारमानेन्ट थायोमोन सासे मादैया ओमफ्राय डक्टरानो बेयाव थाग्रायानो ओमफ्राय मादैया गावहानो ओरैबायदि माने सानाय सुनाय बेमारसो आरोना दा ओमफ्राय सानफ्रामबो फैया पारमानेन्ट थाबायमोनबो बिनि उनावबो आरोबाव क'क्राझारनि सासे आनै ओमफ्राय बेबो दा होमबाबो सप्तायाव बिदिनो खनबेसे आइया बारा मोनथिया ओमफ्राय बुधबाराव फैनाया फैखाथारो ओमफ्राय बेयावनो आरो ओमफ्राय खाथियाव फार्मासि दङ बेयाव सुजा होयो प्रेसारफोरखौहाय नायहैयो आरोना प्रेसार दं होननानै जेनेबा थै गोनां बुस्थु माबा बुस्थु जायाबाबो आरो जाया ओरैबायदि दुरबलबो जायो ओरैबायदि भेजाल आरोना आइया मा खालामनो दा फंबायजों आइजोंल' जाहैबाय न'आवबो जेनेबा आगोलनि ब्लगसावबो खिथाखाबाय आङो दा बाजिया बहा थायो दा बर्थमानावहाय ओमफ्राय बे बाबानि बेमार जानाय समावबो ओरैबायदि जादों आरोना बे एक्सपायार जानायनि सिगाङावबो बाबाया मोनसे लोमजाबावदोंमोन मा होनो बाबाया फार्स्टआव मोनसे लोमजादोंमोन नायो माबा लिभारनिमोनब्रा औ लिभारनिबो एसे लोमजाग्रोदोंमोन ओमफ्राय बेखौहाय मोजां इलाज खालामनानै मुलि आरि होनानैहाय बङाइगावआवनो इलाज खालामनानै हामबायमोन आरो बुस्थुआ बेनिफ्रायहाय 2.5 बोसोर थानानै नानियानो गैयामोन जोंनाहाय लकडाउन टाइपनि एसे एग्जाम जायोमोन बे समावहाय ओमफ्राय राजानि एग्जाम सोलिगासिनो दङमोन ओमफ्राय आङो रुमाव माखासे होखाबायमोन आरो ओमफ्राय आइया खिथाबाय नोंसिना बाबाया बिदि लोमजागासिनो दङ बिदि ओमफ्राय आङो नाम्बार फरिखा फोजोबनानै थांनोसै सानबाय आरोखि ना बिजनियाव फैनोसै सानबाय आङो ओमफ्राय उनाव सानफ्रामबो खबर लाबाय आङो ओमफ्राय हामाखै मुलि जादों हामाखै होनबाय गुजुनायमोन नालाय एसे गुजुबाय नालाय दुरबल उन्दुनानै थाबाय थायो होननानै ओमफ्राय आङो थानो हाथारैनि आङो फैनानै आं फिसाज्लानि माखासे अनलाइन फरिखाखौ बेनिफ्राय होफैनाय जादों आरोना ओमफ्राय आङो नुफैबाय आङो जि गाबनो ओंखारफैबाय आं दुखु ओमफ्राय आङो थेवबाबो ओंखाम दालि गुरै संनानै आं अहर दालि लानानै फैखादोंमोन दे आङो लोमजानाय मानसिनो अहर दालि जाहोनांगौ होननानै मिथिखायो नालाय आङो ओमफ्राय आं लानानै फैनानै संनानै आङो ओंखामखौ एसे जाहोनो मोन्दों ओमफ्राय बिनि उनाव हामाखिसै नालाय ओमफ्राय बङाइयाव लांनानै इलाज खालामबाय आरो ओमफ्राय नायबाय रिपर्टआव मोनबाय मा मोनखो लास्ट स्टेज केन्सार मोनदों आरो बाबाखौ ना ओमफ्राय बिसासखौनो खालामा डक्टर नार्स बिराद निसा जायोमोन बियो होननानै बुंबाय ओमफ्राय लांग्राफोरा बुंबाय जोंनि फंबायमोना ओहो निसा जाफेरा बियो होननानै आरो ओमफ्राय जायामोन बियो सिगाङाव जायोमोन बियो गेजेराव गारदों खोमा होननानै बुंबावबायसो जाहैदों बिसोरो आरोना माने सिंनि अर्गान्सफ्रानो गाज्रि जाखाजोब्बायमोन आरो माने लाखिनो हालामोन थेवबाबो बिसोरो रिफार खालामबाय गुवाहाटियाव आरो लांनाय होननानैहाय केन्सार हस्पिटालाव ओमफ्राय लांदोंबो ओमफ्राय लांनानैबो लास्ट स्टेजखा नालाय हाखाला ओमफ्राय न'आव माने एसे सम बा मुलिफोरजों मानसिखौ फटकट एक्सपायार जायाबाबो मुलिफोरजों एसे गोबाव लाखिनानैबाबो थानो आरामाव जाथोंसै होननानै माने डक्टरनाव एसे एडभाइस लानो थांबाय आरो लास्ट स्टेजआव थाखाया होननानै मिथिखायो ओमफ्राय हेलाबा जोंना टिभियाबो गाज्रि जादोंमोन नैबे टिभि दा नायग्राया गैयामोन आरो बिनि सिगाङाव गिदिर टिभिसोमोन जोंना आदा लानानै फैनायमोन ओमफ्राय गाज्रि जादोंमोन नालाय आदाया सानबाय बाबाया बेमार जाबाय जखन जिराय नायथोंसै होननानै टिभिखौ फाहामनो होननानै
टिभिखौ फाहामनानै होनोसै होननानै बेहा प्लेनिं बानायनानै फैबायमोन आरोना ओमफ्राय थाङै थुङै गुवाहाटिनिफ्राय लानानै फैफिनबाय हाला ओमफ्राय गावबो थानो हाला हजोंहाय आइखां बायखां जाबाय ओमफ्राय न'आव लाबोनानै बिदिनो सोरांसेनो मिन्थिनायनि बिदिनो 6 दिनसो उनावनो माने गैला आरोना लास्ट स्टेजखा नालाय एसेबो हमनो हायाखैमोन आरो रावबो सानाखैमोन जे बाबानाव बिदि केन्सार जागोन होननानै बिदि नङा केन्सारा दि निसा जाग्रानावल' जागोन बे नङा थोबफासेबो निसा जाफेरो जन्मनिफ्राय बे मानसिनावबो जायो बाबाया माने थाग्रा मानसिमोन ओमफ्राय ओंखाम बेदर जेनेबा जायखिजाया ओंखाम ओंख्रि बेदर बेफोरखौल' बिराद जानो हायोमोन ओमफ्राय उनावहाय साहा बे मोनसेल' लोङोमोन ओमफ्राय गय बेल' ओमफ्राय बाखि जेबो गैया आरोना थेवबाबो बाबानाव बेबायदि बेमारा जादों आरोना ओमफ्राय उनावहाय दुखुनि खोथाया बे आदाया बाबाखौनो नुफैयाखिसै ट्रेनाव फैगासिनो माने लास्ट स्टेजाव होननानै मिन्थिखाबाय अब्लाबो टाइम स्पेन्ड मोजां खालामनो होननानै फैबाय सुथि लानानै ओमफ्राय आदाया ट्रेनाव थानायावनो गैला आरो सोनाफोर ना सम मोनफैयाखै आदायाहाय गारिनोबो मोनफैयासै जेबो मोनफैयाखिसै आदाया आरोना उनावसो मोनफैबाय नालाय बियो मा खालामनो भुपालाव थायोमोन आरो हेलाबाबो बास बिदि जादों आरो जोंना ओमफ्राय ओंखायनो आङो दा आइखौ बिराद टेनसन जायो आरोना आङो दा बाबायानो गैखाला ओमफ्राय न'आव रावबोआनो गैया आइयाबो माबा मोनसे जायोबा होननानै बिराद टेनसन जायो आरोना ओमफ्राय ओरैनोथ' बैसोआव आंनि बिखुनजो बिमानिफ्राय आइया उन्दैसिन खिन्थु आइनि हालोदखौ नायोबा बिराद बुरै टाइपनि जालांबाय आरोना दुरबलफ्रा एकदम बेबायदिनो गोदोनिफ्रायनो खस्थ' खालामबोनाय गावनि न'आवबो बिदिनो खस्थ' खालामनानै सोलिबोनाय जाहैदों आइया आरो नैबेयाव बाबाजों हाबा जाबाय खस्थ'आनो खस्थ' आरोना ओमफ्राय दासो एसे फ्रि जाबाय होननानै बुंजासिबाय जानाय देहायानो हासिनला बिदि आरोना मैया दाख्लैनिफ्राय आंबो बिराद दुरबलसो मोनगासिनो दंनायखाय आं जा ख्लाब ख्लाब मोनबाय थाबाय स्कुल बन्द मोनबानो आङो थांगोन होननानै आरोना जुनाफोर ओमफ्राय थांबाय ओंखायनो आइजों आंजों जोङो रायलायो बिदिनो जेरै आङो हजोंहाय बिखुनजो बिमाखौ एसे देहा बोरैबा मोन्दों बे गावजों थाग्रा गथ'आ लोमजानायाव बिदि होननाय खोनानाय लोगो लोगो आंजों थाफाग्रा गथ'खौनो राजानि फरिखाबाबो आङो थिनहरथारदों आरोना आं माने बे बुरैनि खस्थ'खौ आं बिराद बोरैबा मोनो गाज्रि मोननांला सोरनाफोर आं बाबानि स्ट'रिखौसो खिथाफ्रांलायलांबाय आरोना आं बे लेखा माबा प्लास्टिकखौ नुनायजोंनो गोसोखांदों आं आगोलाव कुइसन होनायाव आङो बेमार जानानै थैदोंल' होननानै एन्सार होदोंमोन खिन्थु माबायदि बेमार ओमफ्राय सोरनाफोर बे सोरबा एक्सपायार जानायखौथ' बहा मोनफिननो बेखौ जों दुखुल'सो खालामफ्लांनो हायो ओमफ्राय मा होनो दा बयनिबो थाखानाय बिमा बिफाफोराल' बिदि गाज्रि बेमाराव दागोलैथों आरोना बुंनो थाङोबा बाबाया जोंखौ जेबो खस्थ'खौनो होआखिसै लास्ट स्टेजावसो मिन्थिबाय लास्ट स्टेजावनो मालाय थाबनो थांबाय आरोना जेबो खस्थ' होआखै खिदेर हासुदेर बिदि जेबो खस्थ' होआसै लास्टथाराव सिखारनो हायियाव एसे न' सिङाव हासुनाय बिदि जादों आरो सानसेसोल' जादों ओमफ्राय बेबो गैला मालाय अखानायै फुङावनो जोंनि आखायावनो आं फंबाय ओमफ्राय बाजैयाबो दंमोन न'आव जोंनि आखायावनो बाबाया थैदों आरोना खुनु बेला आं बेबायदि नोजोरा नुफेराखैमोन जोङो ओमफ्राय बाबाखौ नुबाय आरोना ओमफ्राय दा बयनिबो बिमा बिफायाल' मोजाङै थाथोंसै बेनिफ्राय आं दा ओमफ्राय ओंखायनो बिखुनजो बिमा बिराद टेनसन जायो आरोना मानो होनबा आंनि आखायावनो गोमानाय बुस्थुआ माबायदि बेखौ आङो मोनथिखाबाय नालाय बयनिबो बिमा बिफाखौ इसोरा मोजाङै लाखिथों बेमार आजाराव दा खोलैथों ओमफ्राय दा भिडिअखौ माथो गोलाव खालामबावनो आइयाबो देहा दुरबल आं थाबथां थिथां खामानि मावनोसै नैबे नानिया बेसेबां मावहोनो हायो आरो आंना बेलेग खामानिबो दं सोनाफोर बेखौ नेक्स्ट ब्लगआव आङो शेयार खालामसै गोदान मावनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांदो साननो नांला मा आलाय सिलाय ब्लग्स बानायदों होननानै स' आंनि ब्लग्स नालाय सोनाफोर आंजों जालांनाय काहानिफोरा मालाबा ओंखारलाङो गाज्रि मोननो नांला इमसनेल जायो गोसोखांफ्लांबाथाय आइजों आंजों रायलायनानैबो एखमबा जों इमसनेल जायो आइखौ ओमफ्राय आङो थाबनो बुरखांफिनो आरोना इमसनेलनिफ्राय थाजा मिनिहोनो थाखाय अजिब अजिबसा बुंनानै आं बिदि लाखियो आरोना सोनाफोर जेरै आंखौ नोंसोर भिडिअ'आव नुयो आं बेबायदिनो लाखिनो नागिरो स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय